त्रिपुरा हास्टेनि ताखौ बुखौ रंनो तिनि कायसा चिनि दफानि बागै गाहाम खबर सानानि आं नायो अमंखा मिया 16 सेप्टेम्बर चिनि बुबाग्रा कांग्रेस याकारि रिखा ब कांग्रेसनि त्रिपुरानि टीपीसीसी नि प्रेसिडेंट एआईसीसी नि सेक्रेटारि ताइ मेम्बारशिप निबो ब मिया रिजाइन दिखा और रिजाइन निमानि बेसेबं खामो महाराजा जोंनो स्राय स्राय kai saka त्रिपुराव जे एनआरसी केस रिमानि ओ एनआरसी केस न बनरसना बागै कांग्रेस नि तरफ थेके बिलाइखाय प्रेसार रिजाखा ब एआईसीसी नि जनरल सेक्रेटारि लुजिनो फेलुरुबाई ब कक सालायखा बनो साका नों हयतो एनआरसी केस तिसादि एबा खायबा नों उनको निनि टीपीसीसी नि प्रेसिडेंट नि पद याकादि नि बनो साका हेंकाय बुबाग्रा बनो साका जखनते आं एनआरसी केस रिफ्रो आफ्रुत आं टीपीसीसी नि प्रेसिडेंट या आं आफ्रु नो केस रिखाबले एनआरसी नि हेंकाय बा नोंगानो तांगै कांग्रेस नि प्रेसिडेंट नरगानो रिखाबा काय आसक साल नि परेवो तिनि 6 मास नि परेवो आनो तांगै तिनि कांग्रेस नि नरग आनो प्रेसारि जे उनको नो याकादि नै अपॉर्ट नि याकादि एका एनआरसी केस नो विथड्र खादि नै महाराजा साका बरनो स्राय स्राय केनो बबनो कक सामने आरेकट बसनो खनारिका मिया पदता खायमानि ब्लाय आबो बसनो पदिरि खनारिका ब खाबो ब्लाय केनो दुखबो नांजाखा खाबो ब्लाय केनो स्रांजाखा संरंनो गोबां मासिनि दफानि अजमा रंनो बिनि नगो थांगै बबे मालायफ्रु ब ब्लायके खास्रांजाखा बुबाग्रा कायसे स्राय स्राय केनो साका आं पुइला जाति उलो पार्टीनि जे सामानि अकगनो तंनाय आनी पद तो कुनुया पद तिनि तंगो खानानो थानाय अबश्य रस्ताइया किन्तु आनी दफा जे कमर थांटोन अब आं कुन दिन नायग्लाक आं जानि दफाना कग रिखा आं अकगनो तंनाय पुइला जाति उलो पार्टी चिनि दफानो मोथांनानि बागै जे नांमानि आं अमनो खलायनाय आं कांग्रेस नि याकार आनी पद टीपीसीसी नि प्रेसिडेंट एआईसीसी नि सेक्रेटारि ताइ मेम्बारशिप याकामनि यागुलोबो अमनो बसावो के बताव वानादि बसकांनि सालो त्रिपुरा हास्तेवो जों जतननो थानसा खायै जों मुभमेन्ट खलायलायनाय हेंकाकाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल बो जों कासलायखा हेंकाकाय जों आरोबो गोप्लायिंखा हेंकाकाय बसकां सालो तुदि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल तुइ फायकाकाय आरोबो कासनाय हेंकाय एनआरसी नि बागै आं जे आनि फानटंसाक आनि लांबा टंसाक आं लराय खलायनाय सुप्रीम कोर्ट ताबो केस सलि तंगो हेंकाय बुबाग्रा मबो साका जे एनआरसी नि केस ताबुक तांगै हियरिंग उंया हने आं बनो सोंका हेंकाय बुबाग्रा स्राय स्राय काना साका जे बाबरी मस्जिद नि हियरिंग सलि तंमा बाय जों डेट मायाखो हेंकाय बाबरी मस्जिद नि जोंको हियरिंग पाइ थांमानि लग लगेनो त्रिपुरा हास्टेनि जे हियरिंग एनआरसी नि अबो जों डेट माननाय हेंकाय आबोनि बागैनो आं सानानि नायो आंबो खरकसा एनआरसी केस रिथिनि आंबो सिग्नेटरि दंगो गाय तामनि हिनबा जों बुबाग्रा बायनो थानसा खाय रिमानि हेंकाय बुबाग्रानो आं ब्लेके पाइफ्ले हामबाय मारियो तामनि हिनबा आं आगि बसाका बुबाग्रानो जे नेशनलिस्ट पको नेशनल पार्टी वो तंगै चिनि दफानि कक साइमिया आं महाराजानो साका रंजित नों फायदि कांग्रेस नने एआईसीसी नि मेम्बार खलायरिवनो त्रिपुराबो पजा कबां मारिरवान हिनबानो साका महाराज आं बनो साका जे राजनैतिक दल त्रिपुरा सारंनि विशेष करे चिनि दफानि चिनि हानि कक साइमिया आं राजनैतिक दल आं हाबिया तेमनि न तिनि सीपीएम बो नायनेदि चिनि दफानि बररक तिनि बरक बो कक साइमिया तिनि बीजेपी बो नायसिगि नायदि चिनि दफानि गोबां एमएलए दङ मिनिस्टार दङ बरक चिनि दफानि बागै कक साइमिया गाय तिनि आंचलिक दल बो कायसा तिनि आईपीएफ तिनि बरक बो अनेक चिनि दफानि बागै साका किन्तु तिनि मिनिस्टार उंखा एमएलए उंखा किन्तु बरक जे कक साइथांमानि चिनि दफा न तिनि बरक आबो सुफुंगै माया ताबो बरक दिल्ली थांलायो फाइलायो उंलायै बरकनो फुनुगै दङ हेंकाकाय आं अमनो सानानि नायो चिनि बुबाग्रासे
তিনি NRC কেস ni উইথড্র খাইদি হিমানি ইয়াগুলো কংগ্রেস ni প্রেসিডেন্ট ইয়াকারি রিমানো হংকাই তিনি AICC ni সেক্রেটারি পদ ইয়াকারি রিমানো হংকাই কংগ্রেস ni মেম্বারশিপ ইয়াকারি রিমানো হংকাই দফানো সাবনানি বাগৈ ব রিজনাল পার্টি নাঙ্গাই খাইলাইনানি হनै ব নখরি ফায়ু হংকাই তিনি যারা দফানো হামজাংনাই রক যারা চিনি হানো হামজাংনাই রক যারা সবা খাইনানি বাগৈ তাবো তিয়ারুং টংনাই রক যত রং যত বুকুক সংनो ताखुक संरना आं कयनानि मुसुंगो जे फायदि जों चिनि हानि बागै जों थानचां लायसिनाय जों थानचां लायिनो चिनि हानि बागै जों सभा खालायलायसिनाय ताइ जों अमनबो जों सिनिना नांसिनाय चिनि दफानो साबो साल कलंमा ताताल कक सावै थकगै तंखा चिनि दफानो फालै साबो साल कलंमा बायथां हामारिनि बागै सामुंताङै तंखा जों बरंनबो सिनिनानि जरा अंखा आबोनि बागैनो आं दिनै जतननो kaisa message nani nayo tabule jorangkha chini hano जों मोथांलायनानि chini dofani bagै saba khlainani chini bubagrabo yakari rikha boskanni salo जों sabani bagै jotono tiarung laisene phaidi जों jotono thanchang laisene asek sawino jotono ani khaka hamtai hamjama yapare ani kogorono paisa hambai